Hey guys, गासिखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। आं दायो माने नै न'आवनो दङ माने आं दा दाबसे जायगायाव थांगोन आरोना थांनो ओंखारदों। बेनिफ्राय दायो थांनो ओंखारदोंबा माने मायाव बेंकआव थांगोन आङो बेंकआव थाङोबा माने दायो नै आनैखौ लांनो नागिरदों माने बेंकसिम। ओमफ्राय दायो नायनोसै बेसे गोबाव जायो थांनानै फैनोसै माने आनैखौ लाना थांनांगौनो बेंकसिम। एसे फैसा बरन हैयोनो उइद्र' खालामहैयोनो बेनिखायनो एसे लाना थांसो रोङा नालाय जाम्बि जाम्थि मानसि माथो बुंबावनो बेनिखायनो आंनो थांफानानै उइद्र' खालामना होफानोसै। बिनिफ्राय दायो नै जोङो माने थांनो ओंखारबाय आं ओंखारबाय आरोना थांनो बेनिफ्राय दा नै माने दानि आं बाइकखौ बरनसै। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आं नोंथांमोननो जा हायो एसे दिन्थिलांनो नाजागोन। दा नै आनैया ओंखारगासिनो माने जाजोबाखै ओंखारनाया ओंखारहाङाखैनो माने दा नै आङो रेडि जाजोब्बाय ओंखारनानै मास्क लाबाय नै मास्क गैयाबा माथो हाबनोनो होलायलाङा। ओमफ्राय मोनसे खोथा बावगारदों आङो दायो आं मोनसे बुस्थु बावगारबावदों माने आं बेखौ लानोसै लानानै दायो ओमफ्राय थांबाय थानोसै। नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। बाइक बोरायदों मानसि बाइक बोरायदों बेंकसिम बाइक बोरायदों एसे बरनना लानोसै बाइकखौ। थाबजादों बे बाइकखौ बरनखांबाय थांबाय थानोसै माने आं दायो नै थांनायखौबो दिन्थिलांनो हानाय नंला माने बिदिनो आङो बे जायगायाव सहैबा जायगाखौ डाइरेक्ट दिन्थिसिगोन। माने दायो नै माने रावबो हमग्राबो गैया नालाय मबाइल हमनायमोनबालाय सोरबा दिन्थिलांबाय थानो हागौमोन आरो बिथिं आं सालायनांगौ नालाय बाइकखौ सालायनांगौ जायो नालाय बेनिखायनो बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था स्किप खालामालासेनो। नै जों दा बेंकआव सफैबाय माने दायो नै बेंक सिङाव हाबलांनो नागिरदों। अखाबो एसे जाबाय अखा हागासिनो नालाय नै बेनो उइद्र' फर्मआ नायलाय बेसेबांल' बहननो हादों माने इमान फैसा गैबाङा बेनिखायनो नै बेसेबांल'सो बरननो हाबाय। जों दायो थांनो ओंखारबाय थांसै माने जाबाय आरो खामानिया। जोंबो थांबाय थानोसै। नै दायो न' सफैबाय माने नै बाइकखौबो सोबाय माने मोनसे इन्टारेस्टिं खोथा माने मा होनना बुंगोन आरोना नै माने बैयाव नुदोंना नैयाव बै गारि थिखोग्राया आं माने गारिखौ एसे थिखांदोंमोन बैथिं माने साइड दानलांनानै गोलैसिगौमोन आरोना बाइकजों बै फाखायाव ओरैबायदि डेन्जार जादों माने थेंक गड माने जेबो जायासै भगबाननि अननायाव माने मोजाङैनो माने मा बुंगोन बेखौ थाबाय। दायो माने ओरैबायदि खोथा माने दा जों माने फैसा लायनो थांनाया बेंकआव माने जोंहा आनैनि एकाउन्टआवमोन नालाय आनैनि एकाउन्टआव माने फैसायानो हाबाखै आरोना दायो माने हाबाखै माने बिसिनाथ' जेनेबा मा होनना बुंगोन बेखौ बै बुरा पेन्सन माबाफोरनिसो नालाय माने बेबायदिखायनो माने बिसोरनिया पेन्सननिसो माने हाबाखै आरो दायो फैसाया इमान गैया दायो माने फैसाखौ एसेल' बरननो हाबाय आरोना माथो बुंबावनो आरो। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो आरो आं फिन बेबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थानो नाजागोन। आरो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय मानो होनबा आंहाबो थारमाने एसे एनैखौ भिडिअखौ थाबैनो होनांगौ लेट जालांबाय भिडिअ होनांगौआ
बिनिखायनो आं माने इसेबां गोलाव खालामनो सानाखै बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय सि इउ